उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अबथिरा खोमानांनायनि थाखाय आंहा गोरबोआव दुखु दङ। बिथाङा जि सिमां नुदोंमोन बे सिमां नुनायखौ बिथाङा मावलांजोबनो हायाखै। बिथाङा माने प्रिलिमिनारि भाबै माने अट'नमास काउन्सिलखौनो गाव सुक्ति खालामनो सानदोंमोन, खिन्थु जोंनि माखासे लिडारा बिथांखौ बादा होदोंमोन। बिथाङा बिराद दुखु खालामदों आंनि सिगाङाव। आं मोनसे सुक्ति होनानै गालांगौमोन, खारन बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैदों नालाय। केन्सार बेमार जायोबा माने थांनानै थाया बेखौनो फोथायनानै दङमोन बियो। दा बिथांनि जि गोसोआव जि हांख्रायनाय, बे हांख्रायनायखौ मावलांनो हायाखै। खिन्थु बिनि जि फोजाखांनाय, बे फोजाखांनायखौ लानानैनो जोंनि बर' रायजोफ्रा बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों। बे आन्दलन खालामनायाव गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांनांदों। दा दिनै जोङो बिबारजों फुजिमालाय मा जानो, बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय। दा बेखौ जोङो रेसपेक्ट होदों। जोङो मोनसे सानावल' रेसपेक्ट होयो। जों जाहाथे बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बे सेक्रिफाइसखौ गोसोआव लानानै जाहाथे जोंनि दानि जे थासारि, बे बिटिसिनि जे थासारि, बे थासारिखौ जोङो मोजां समायना खालामनानै लांनायनि दायथ'आ जोंहा दं। होमबासो जोङो जोंनि लिडारफ्रा गावनि जिउखौ बाउनानै गालांबाय, बे गालांनायनि मुल्यखौ जों होनो हागोन आरोखि। दा बिनेस्वर ब्रह्म बिथाङाबो बर' जाथिनि सासे मोजां लिडारमोन। माने बिथाङा रमान स्क्रिप्टखौ गथायफिननानै देबनागरिखौनो लाफिननायनि दायाव एनडिबिफ्रा बिथांखौ माने न'नि दरखंआवनो नेबाय थानानै माने मोनाबिलि समाव बिथांखौ गावथारदों। दा बेवहाय आंबो दसि, बे थैनांनायनि थाखाय आंबो दसि। बे दसियानो जाहैबाय आङो माने रमान स्क्रिप्टखौ माने लानो थाखाय माना खालामदोंमोन। खारन जोंहा बर' गथ'फ्रा देबनागरि स्क्रिप्टजों गोबां माने बोसोर फरायखाबायमोन। दा बे जोंनि जेनेरेसनखौ बानायनांगौबा बिमा बिफानिबो कन्ट्रिबिउसन थानांगौ। बिमा बिफाफ्रा गाइड खालामनांगौ। बे बिमा बिफाफ्रा बे रमान स्क्रिप्टजों माबोरै गावनि गथ'खौ माने आवगायहोनो हागोन, बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि माने उरखाव गोरा ब्रह्म, बियो जेला प्रेसिडेन्ट जादोंमोन, होमबा आं बेजों रायलायदोंमोन। रायलायनायाव बेबो मानिदों, आंनि जे सिन्था खालामनाय बेखौ मानिदों। आरो गासैबो बर' स्टुडेन्ट इउनियन बै समनि एबसुआ बेखौ सिन्था खालामनानै मानिनानै लादों। बेखौ स्पेसियेल कनभेनसन खालामनायनि उनाव रायजो राजानिबो बिथोन मोननानै बिनेस्वर ब्रह्मआ माने बे रमान स्क्रिप्टखौ सरकारनो गथायफिनदों। बे गथायफिननायनि दायाव बिथाङा माखासे माने एनडिबिखौनो होनगोन आं, एनडिबिआनो बिथांखौ माने दरखंआव नेनानै मोनाबिलियाव बिथांखौ गावथारनानै थाङो। बेवहाय आंबो निजेनो माने बिथां थैनायनि थाखाय आंबो बिनि थाखाय रेसपनसिबोल होननानै आं साननानै लायो। दा बिथांमोनखौ बहाय नुनानै आंनि गोरबोआ गाबखांदों आरोखि। गायदे हेलेना मोना गोथां गोथें गावथारजादों, सोमलाया गोथां गोथें गावथारजादों। बेफोरखौ नुनानै आङो दिनै बांद्राय आबेगिक जादों आरोखि। दा जिखि जाया मानो आंनि आबेगाथ' खामानि होआ। रायजो राजाखौ आं आर'ज गाबदों जे हाग्रामा महिलारिया जिबायदि सेक्रिफाइस खालामदों, पुलिसनि अथाचारजों आखाइ आथिं देख्रुबजादों, आंनि आखाइनिफ्रायनो बेखौ जों हमनानै लानानै थांनानै बेखौ आखाइ आथिं देख्रुबदों। बे माने दुखुआव जे दिनैनि सानाव जे 2003आव सुक्ति खालामदों, होमब्लाबो आंबो सुक्तियाव दंफायोमोन। बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आंबो बिराद मोदै र' गाबदों। माने एल.के. आडबाणी बिथाङाबो नायहरबाय थाबाय, जोंनि तरुंग सार बेबो नायहरबाय थाबाय। थेवबाबो लाजिनायखौहाय आं मोदैखौ हमथानो नागिरबाबो हमथानो हायाखै। दा हाग्रामा महिलारिया थांनानै दङ, बेयो माने पुलिसनि गुलियावबो थैयाखिसै, सुथुरनि आखायावबो बियो गोग्लैयाखिसै। बे हिसाबै बेखौल' जों सासे बासायनानै लाखिनो हाबाय, गाव बासिनो हाबाय। दा बासिनो हानानै दिनै बे जायफ्रानोखि सेक्रिफाइस खालामदों, सेक्रिफाइस खालामनाय बिर जोहोलावफोरखौ दिनै मान होदों, बेयो जोंनि थाखाय बिराद माने थुलुंगा थुलुंगा मोनथावथाव खामानि। बिथाङा दिनैनि सानाव बिनेस्वर ब्रह्मनि थाखाय मोनसे बेबायदिनो मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय बिथाङा डिक्लेयार होगोन। आरो आंबो बिथां थैनायनि थाखाय आं दसि होननानै साननानैनो आं गावनो गोसोखांहोदों। आरो दिनैनि सानाव
मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय पार्क बानायनो थाखाय बिथाङा दिनै डिक्लार होगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायनानै दोनदों।